नै मे दाननि 1 खालार आरो बड'नि बिफा बड'फानि रुंसारि सान बे सानाव आङो गिबियावनो बड'फानि गोथार जिउमानिसिम खुलुमनाय सिबिनायखौ जासिबाय आरो आसा खालामो बड'फानि जि जिउ सानस्रि बे जिउ सानस्रिया जों बर' माहारिखौ जेब्लायबो थुलुंगा होबाय थायो आरो बिथांनि जि फिल'सफि एन्ड आइडिय'ल'जि बेखौ लानानै जों हारि हिसाबै थांनानै थानो हायो बेखौ आं मिजिंथिबाय आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्माया गाबोननिफ्राय तामुलपुर जिल्लानि गोजोन फोथाराव सानथामनि हाबाफारिजों खुंनाय जागोन। बे हाबाफारियाव भारतनि हादरगिरि रामनाथ क'विंद बिथांखौ जों गाहाय आलासि हिसाबै हांख्रायदों। नेपाल आरो बांलादेशनिफ्रायबो जोंहा थान्दै बिथांमोना सफैगोन आरो लोगोसे सिक्किमनि गिबि मन्थ्रि, मेघालयनि गिबि मन्थ्रि, आसामनि गिबि मन्थ्रि बिथांमोनाबो बे आफादाव बे जथुम्मायाव बाहागो लागोन। आङो दुलाराय बर' माहारिखौनो बे जथुम्मायाव गासिबो रोखोमै बाहागो लानानै जाफुंसार होनायाव मदद खालामनो थाखाय हांख्रायहरबाय। आसा खालामदों बे 61थि बोसोरारि जथुम्मायाव जा रोखोमै राजखान्थियारि फारागथि लाखियालासेनो दिनै बिटिआर सरकार, आसाम सरकार आरो लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थियारि हान्जाफोरनि दैदेनगिरि मावथि गासिबो गुबुन गुबुन बिफानफोरनि जोंनि बर' मावख'गिरिफोर, मेलेमजिबि थुनलाइगिरि, दुलाराय बर' फरायसा आफादखौ लानानै गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा जा रोखोमै मदद होदों बेनि गेजेरजों बर'फोरनि गेजेराव मोनसे गोरोबनाय थासारि, गोजोन खौसेथिया फैगोन बेखौ आं मिजिंथिदों आरो लोगोसे बर' बिजोंनि गोबांथार जेंनाफोरखौ सुस्रांनायाव बे जथुम्मायाव जों मोजांथार मावथांखि लानो हागोन बेखौ मिजिंथिदों। थान्दै हिसाबै 3,000निबो बांसिन थान्दैफोरा बाहागो लागोन, नाथाय सरासनस्रा जों नुबोनाय बायदियैनो रायजो राजा हिसाबै जोंहा गुबुन गुबुन जथुम्माफोरनिसै एबार 61थि बोसोरारि जि जथुम्मा बेयाव बांसिन बिसाननि सुबुंफोरा बाहागो लागोन। खमैनो जोंहा 5 लाख सुबुं बे सानसेनि हाबाफारियाव बाहागो लागोनखौ मिजिंथिदों आरो जोबनाय सानाव बांसिन सुबुंफोरा हारि, धोरोम, राव सायख'आलासेनो बाहागो लागोनखौ मिजिंथिदों। भारतनि हादरगिरि रामनाथ क'विंद बिथांखौ बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव जों हांख्रायनायनि गुबै जाहोना जादों हादरनि सेथि नोगोरारि थामहिनबा हादरगिरि बिथाङा बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव बाहागो लानाय लोगो लोगो बर' राव थुनलाइया मोनसे गनायथि, हादरारि गनायथि एबा मर्यादाखौ मोनगोन आरो बेजों लोगोसे भारतबर्षनि गासै फोसावबिजों आरो भारत सरकारनि जेसेबांनि गुबुन गुबुन फसंथानफोर दङ बे गासै मेकानिजमानो बर' राव थुनलाइनि बे जथुम्मानि फारसे बिथांमोननि नोजोर बोनाय थागोन आरो बेजोंनो इयुन समाव बर' राव थुनलाइखौ जों सिबिनाय आरो खामानि मावनायाव गोबां थुलुंगानाय एबा खाबुखौ मोनगोन होननानै जों मिजिंथिदों। जोंहा गिबि चेलेन्जआनो जाहैबाय नेशनेल इडुकेसन पलिसि। बे आसामावबो आबुङै बाहायजानो थांगासिनो दं। बे NEP-आव जों बर' बिजोंनि बे जि जौगानाय बेखौ माबोरै लाबोनो हागोन, पलिसियाव जों बोरै सोनो हागोन बेनि थाखाय सावरायनाय जागोन। 12 थाखोसिम जोंनि बर' बिजोंनि सोलोंथाइखौ जौगाहोगोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रिया गनायथि होबायब्लाबो दासिमबो अफिसियेल नटिफिकेसन जायाखै, बेफोरनि फारसेबो जों सावरायगोन। गुबुन फारसेथिं थिसनथाइ एपइन्टमेन्टनि बेलायावबो दिनै बिटिआर सरकाराबो नांगौ बायदि एपइन्टमेन्टखौ होनो हायाखै, आसाम सरकाराबो होनो हायाखै। बेफोरनि आन्दोआव मा जेंना एबा हेंथा दङ बेफोर गासै बिथिंखौ जों बे जथुम्मायाव सावरायगोन आरो लोगोसेनो फैबाय थानाय समाव जाहाथे बर' बिजों सोलोंथाइयाव नुजानाय गासै जेंनाफोरखौ जों सुस्रांनो हायो आरो जों खौसेयै खामानि मावलांनो हायो बे बिथिंखौ नोजोर होनानै सावरायनाय जागोन। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन।
बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360